बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोन बे समाव जोंनि बड'लेण्ड खौरांजों फोनांजाबाव दोङो सासे गेदेर इउटिउबार जाय इउटिउबार बिथाङा बर'नि बायदिसिना जेंना जेंसिनि थाखाय बर'फोरनि जानानै खायसे खोथा बुंबोनाय आरो बिथाङानो जाबाय इउटिउबार धनजित रामसियारि जों धनजित रामसियारि बिथांनिफ्राय जों मोनथिनो नागिरगोन जे अनजुलि दैमारि बिथाङा मैया दाखालि बैसो अनजुलि दैमारि बिथाङा 24 आगस्ट खालाराव बिपिएफ राजखान्थि हानजायाव जयेन जाबाय जोङो नोंथांबो मोनथिनो नागिरगोन जे अनजुलि दैमारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबनायनि उनाव जे बे बिपिएफ राजखान्थि हानजायाव माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा नोंथाङा मा बुंगोन? अनजुलि दैमारिया बिपिएफ हानजायाव हाबनायनि उनाव इउपिपिएलआ जोबोर मोजां जादों। मानो होनोब्ला बिथाङा इउपिपिएलनि थाखाय जेबो गोहोम खोख्लैनो हाया। मानो होनोब्ला बिथाङा सासे आनलाकि अमेन। जेरैबायदि उदाहरन बिथाङा गाव निर्दलय इलेक्सन गेलेदोंमोन आसाम एसेम्ब्लियाव, नाथाय बिथाङा बेयाव जेनदों। बेनि उनाव बिथाङा 2019 मायथाइयाव एमपि इलेक्सनाव इउपिपिएलनि जानानै गोबां जायगायाव प्रसार खालामदोंमोन। बेनि उनावबो इउपिपिएल पार्टिया जेननो गोनां जादों। बेनिखायनो बिथाङा सासे आनलाकि आइजो। बिथाङा जुदि इउपिपिएलआव थानायबा जोबोर प्रब्लेमसो जागौमोन। इउपिपिएलनि थाखाय जोबोर खहा जागौमोन। दिनै रायजो राजा बिथाङा दिनै अनजुलि दैमारिखौ मोजां मोना, अनजुलि दैमारिनि मावनाय दांनायखौ मोजां मोनाखै। बिनिखायनो बिथाङा दिनै सिंगेल आउट जानानै बिपिएफआव हाबहैनो गोनां जादों। बिथाङा इउपिपिएलनि जेबो खहा खालामनो हाया। बे 100% सियर। बिथाङा बिपिएफनि बेसेबां भट बोना होनो हागोन। बिथाङा खोब बेसि हायोब्ला 80टा हागोन। बेनि सायाव बिथाङा बेनिख्रुइ बांसिन भट बोनानै होनो हाया। बे बिथिङावनो जों नोंथांबा मिथिनो नागिरबावगोन जे दिनैनि नैबे समाव अनजुलि दैमारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबनायनि जाहोनखौ नोंथाङा मा सानो? बे हाबनायनि जाहोना बे जानो हायो जे बिथाङा जेब्लानोखि इलेक्सन गेलेबाय, इलेक्सन गेलेनायाव बिथाङा गोबां फैसा खरसा जादों जानो हायो। बेफोर फैसा खरसाखौ जानायखौ बिथाङा मोनफिननो लुगैनानै बिपिएफ हानजायाव हाबहैनो हायो। आरो बिथाङा टिकेट मोननो लुबैनानै बिथाङा आसाम इलेक्सना फैगासिनो दङ। बे इलेक्सनाव टिकेट मोननो थाखाय बिथाङा दिनै बिपिएफ हानजायाव हाबहैनो हायो। रायजो राजाया जा जायो जा मोनो बर' रायजो राजाफ्रा जेरै जानानै थाथों। दिनै बिथाङा गाव हारसिं मोजां गावनि जिबना गावनि लाइफआ मोनसे मोजां लाइनाव थांबानो जाबाय। बेखौ सिन्था खालामनानै हयथ' बिथाङा बेयाव बिपिएफआव हाबनो हायो। आरो बे साइडथिं रायजो राजाया बिथांखौ मोजां मोनखाला, अनसायखाला। मानो होनब्ला बिथांनि मावनाय दांनायखौ मोजां मोनाखै जानो हागौ रायजो राजाया। बिथाङा बे बाथ्राखौ रोखायै मिथिदो जानो हागौ। बिनिखायनो बिथाङा थांबाय। बिथाङा दिनै बिटिआर सुक्ति खालामनाय सासे सिगनेटरिनि बिनानाव। बिथाङा गावनि बिदाया जा सिगनेटरि खालामनानै फैबाय, जा बिटिआर सुक्ति लानानै फैबाय, बेखौ बिथाङा दिनै अपमान खालामदों। दिनै बिथाङा गावनि बिदानि बाथ्राखौ साननांगोन, बिदानि मान सन्मानखौ साननांगौमोन। गावनि बिदायादि 32 बोसोर जंगलाव थानानै अस्त्र हमनानै मोनसे संग्राम खालामबाय, बे संग्रामखौ बिथाङा दिनै मान सन्मान होनो रोङासै। गावनि बिदाखौबो सिनायासै बिथाङा, गावनि बिदानि बाथ्राखौनो सानासै। अब्ला बिथाङा रायजो राजानि बाथ्रा मा सानगोन? बेनिखायनो बिथाङा बिपिएफआव थांदों। बेयो बयनिख्रुइबो मोजांसिन जादों। आं रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, नोंथांमोना अनजुलि दैमारि थांनायनि थाखाय दिनै पार्टि खालामनांगौ, फुरथि खालामनांगौ, दिनै रंजानांगौ। जोबोर मोजां जोंनि थाखाय। मानो होनब्ला सासे आनलाकि आइजोआ जुदि इउपिपिएलआव थाबाय थायोमोनब्ला बे इउपिपिएलनि थाखाय 100% खहा जागौमोन। बिथाङा दिनै थांबाय, बिथाङा दिनै बिपिएफआव जयन जाबाय। बिपिएफआ जेनगोना रोखा जाखाबाय। बे बिथिङावनो जे अनजुलि दैमारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबनायनि उनाव बिपिएफ राजखान्थि हानजानि जिथु मावथिफोरा बमा गावदों होननानै खोनादों। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे उदालगुरियाव मोन 10 मासिफोर मोननानै बिथांमोना देग्लाय ब्रैथि खेबनि थाखाय जे बिटिसिखौ सालायफिनगोन होननानै बुंदों। नोंथाङा मा बुंगोन बेनि बेलायाव? बे भेलुलेस बिपिएफआ उदालगुरियाव मोनजि नङा, अल बिटिडिआव बिथांमोना मोनसेबो सिट मोना। मानो होनब्ला दिनै रायजो राजाया सोरजों दं बेखौ जों लक्ष्य खालामनांगोन। रायजो राजाया इउपिपिएल हानजाजोंसो दङ। दिनै बिथांमोना बमा गावदों, मायबा गावदों, बे भेलुलेस। मानो होनोब्ला अनजुलि दैमारिया सासे आनलाकि। बिथांमोना बमा गावनानै लानायाबो बेखौ आनलाकि होननानै सानला। बिथाङा दिनै बिपिएफआव जयन जाबाय। बिपिएफआ जेनगोना रोखा जाखाबाय। रायजो राजाया सोरजों दङ? रायजो राजाया इउपिपिएलजों दं। इउपिपिएलआव सोर दङ? सिगनेटरि दिनै गबिन्द बसुमतारी सार, प्रमद बर' सार, जाय बर' हारिनि थाखाय दिनै बिटिआर सुक्ति लाबोनानै होबाय, जाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआर सुक्ति लाबोनानै होबाय। अब्ला बेफोरबायदि सासे हारि अनसुला, हारिखौ मोजां मोनग्रा, साफा
दैदेनगिरिखौ मोजां मोननानै दिनै रायजो राजाया UPPL आव दिनै भट होगोन आरो UPP नि सरकार दागोना 100% रोखा BPF आ मोनसेबो सिट मोना मानो होनोब्ला रायजो राजाया लोब लोब दिनै जयनिं जाफैदो बेयाव कुनु जाति जनगोष्ठी गैया रावबो जाति जनगोष्ठीया दिनै हाबियाव गैया दिनै बिथांमोना हाबफैगासिनो दङ दिनै UPPL आव हाबफैगासिनो दङ UPPL नि दैदेनगिरिफोरनि जा मावनाय दांनाय बेखौ दिनै रायजो राजाया जोबोर मोजां मोनदों बिथांमोननि जा खामानि बे जोबोर मोजां जागोन दिनै BPF आ जिर' जानो थांगासिनो दङ जों मोनथिनानै मोनबाय जे अन्जलि दैमारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जायाव हाबबाय बेनि उनावहाय जों मोनथिगौ अन्जलि दैमारि बिथाङा आबोबनि बिथाङा आफादगिरिमोन थ' आबोबनि आफादगिरि बिथाङा जे BPF राजखान्थि हान्जाजों बे जगदान होबाय बे जगदान होनायनि उनाव आबोबनि जानानै नोंथाङा मा फिल खालामदों मा बुंनो नागिरगोन बिथाङाथ' गावनि बेक्तिगत हिसाबै सानदों दिनैथ' आबोबनि गासै बिबानगिरिफोरा थांजोबाखै बिथाङा गाव बेक्तिगत गावनि जिबनखौ मोनसे मोजाङै खुंनो थाखाय गावनि सार्थखौ लानानै बिथाङा दिनै थांदों दिनैथ' रायजो राजानि सार्थखौ लानानै बिथाङा दिनै BPF आव हाबाखै मानो होनोब्ला जाय आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायखौ होबथायोमोन जाय हाग्रामा महिलारिया 110 खोन्दो बड'लेण्ड मोना होननानै बुङोमोन एबसुनि बिबानगिरिफोरा दिल्लीयाव थाङोब्ला लाल साह लोंहोनानै हर होननानै बुंग्रा मानसि जाय बर' हारिनि बयनिख्रुइबो गिदिरसिन डिमान्ड बड'लेण्डखौ होबथाग्रा बे हानजाजों दिनै अन्जलि दैमारिया हाबैबाय मानि थाखाय हाबोदों रायजो राजानि कुनु सार्थनि थाखायथ' हाबैयाखै बिथाङा गावनि लाइफखौ मोजाङै सोलिलांनांगौ गाव फैसा थाखा माबानानै आरजिनानै मोनसे मोजां जिउ खुंनो हानांगौ बेनि थाखायसो बिथाङा दिनै थाहैदों बिथाङा दिनै बर' रायजोनि बाथ्रा जेबो सानाखै बिथाङा बर' रायजोनि बाथ्राखौ साननाया बादानो दोन बिथाङा गावनि बिदानि मान सन्मानखौनो जाबाय दिनै जायनि बिदाया दिनै सिगनेटरि खालामनानै BTR लाबनानै होफैबाय रायजो राजा बिथांमोननो बिथांनि बे मान सन्मानखौनो लाखिनो रोङासै अब्ला साननानै नाय बिथाङा रायजो राजानि बाथ्रा सानगोन नामा साना धनजित रन्जारि नोंथांखौ जों साबायखर जासिबाय जोंनि बड'लेण्ड खौरांजों फोनांजाबाव फैनायनि थाखाय साबायखर जासिबाय बिथाङानो जाहैबाय इउटिउबार धनजित राम चेयारमेन बिथाङा अन्जलि दैमारिया बावैसो BPF राजखान्थि हान्जायाव जइन जानायनि सायाव बिथाङा फंनैसो बुंथिबाय साबायखर थाबाय नोंथांसिमबो सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय गोजोन्थों थेंक इउ बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोन बे समाव जोंनि बड'लेण्ड खौरांजों लाइभआव दङ बिथाङानो जाहैबाय बर' उइमेन जास्टिस फरामनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां लीला बसुमतारिया जोंजों लोगोसे दङ जों बिथांनिफ्राय जोङो अन्जलि दैमारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जायाव हाबनायनि बागै जों बिथांनिफ्राय खायसे प्रतिक्रियाखौ जों मोनथिनो नागिरगोन गिबियावनो आब' लीला बसुमतारि नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरां बरायग्रोनानै लाबाय खुलुमबाय गिबियावनो जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन जे 24 आगस्ट खालाराव अन्जलि दैमारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबहैबाय नोंथाङा बे समाव मा बुंगोन खुलुमनाय जासिहरबाय आङो बड'लेण्ड खौरांनिसिम 24 आगस्ट एबा मिया जोंनि बोजोबनि आफादगिरि डक्टर अन्जलि प्रभा दैमारि बिथाङा BPF आव जइन जाहैबाय बे खौराङा मैया जेरावबो मिडियायाव ओंखारजोब्बाय आङो मिडियायाव ओंखारनायनि एसे आगोलावनो जोंनि पाब्लिसिटि नेहाथारिया आंनो फोरमायहरदोंमोन हाबसिगोन बे बाथ्राखौ नाथाय थांनाय 10 आगस्टआव जे एक्जिकिउटिभआव रिजलिउसन लानानै हाबदों होनना बिथांमोना बुंहरदों नाथाय आं हैदिनखालि एक्जिकिउटिभआव थानो हायाखैमोन लोमजानानै बेनि थाखायनो आं थारैनो मिथिथारामोन बिथाङा BPF आव हाबगोनखौ बेखायनो आङो बुंहरदों नोंथांमोना जे हाबबाय BPF आव बा जइन जाबाय जोंनि आफादगिरिया बे बाथ्राखौ आंनो एसे मिथिहोनायबा हामगौमोन बे बाथ्राखौ आङो एसे बुंहरदोंमोन फननि गेजेरजोंनो आरो अब्ला बिथांमोना बुंदोंमोन जे खामानिया जाफुङैखाय मिथिहोनाय जायाखैमोन दाबो जेबो नङा दिनै 10 निफ्राय 12 बाजिनि गेजेराव हाबसिगोन जिहेतु आं फोरमायहरबाय बे बाथ्राखौ आंनि सिगाङाव बुंहरदों आं दुखु मोनदों थारमाने सिगां माने आंखौ नेहाथारि हिसाबै आंनो सिगां एसे मिथिहोनायबा आं गोजोननाय मोनगौमोन नाथाय बिथांमोना एसेबो मिथिहोआबासिनो BPF आव हाबनायाव आंहा एसे हाबनायखौ आं दुखु मोनाखै खिन्थु मिथिहोयिखौसो आं एसे दुखु मोनदों आरो बेखिनियानो आब' नोंथां जों मिथिबाय खोनानो मोनदों जे नोंथाङा दिनै 25 आगस्ट खालाराव नोंथाङा बर' उइमेन जास्टिस फरामनि गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय नोंथाङा बिबान एंगारबाय होननानै खोनानो मोनदों जाहोना मा आं दिनै
बर'मेन जास्टिस फरामनि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय आं दिनै एंगारबाय बिबानखौ आरो बिबानखौल' नङा आं गौथुमनिफ्रायनो ओंखारबाय नैबे जाहोनावनो ओंखारदों आङो जिहेतु जोंनि बर'मेन जास्टिस फरामा नेहाथारिखौ मिथिहोआबालासिनो किसुमान थांखि बिथांखिफोरखौ लायो आरो लानानै मावलाङो बे बाथ्राखौ मिथिनानै आं जोबोद दुखु मोनदों आरो बे आंनि दुखु मोननायखौ फोरमायनो थाखायनो आङो नेहाथारि बिबाननिफ्राय दिनै एंगारनाय जादों लोगोसे गौथुमनिफ्रायनो आं ओंखारथारदों बेखिनियानो। दा नोंथाङा नैबेनि सायाव मा बिबुंथिगोन जे अनजलि दैमारि बिथाङा जे बिपिएफ राजखान्थियाव हानजायाव हाबैनायनि जाहोनखौ नोंथाङा मा होननानै सानो? बिपिएफ राजखान्थि दोलोआव हाबफैनाय बिथाङासो मिथिसिगौ बिथाङा मा नुहुरदों आंथ' बुंनो हाला बिथाङाबा मा नुहुरखो बे बिपिएफ राजखान्थि दोलोआव मा साननानै हाबफैखो आं मोजाङै मिथिस'ला साननानैबो मोनला माथ्र बिथांमोना बेखौल' फोरमायदों आंनो इउपिपिएलआव बिथांमोना बिदोंमोन टिकट 10टा 10टा टिकेट बिदोंमोन बे टिकेटखौ मोनैनि थाखायनो खुद्रिनानै बिपिएफआव हाबफैनो ओंखारबाय बे बाथ्राखौसो आं मिथिबाय आरो बेखौ मिथिनानैनो आं सानबाय बिटिसि बायदिनि एफा फिसा इलेक्सनाव टिकेट बिनानैनो मानो खुद्रिनांगौ जाखो जोङो ससियेल अर्गानाइजेसन बायदियैनो थानानै माखासे खामानिखौ मावलांबाय थानोबो हागौमोन राजखान्थियाव हाबाबासिनो आं बेखौसो सानदों आरो आंनि मिथिनायाव आंनि जि नलेज बे नलेजाव आं बेखौनो मिथिदों बिथाङा बिपिएफआव हाबफैनायनि गुबै जाहोनानो जाबाय इउपिपिएलआव टिकेट मोनैनि बोराबनानै हाबफैदों बेखौनो बुंनानै माने गावसोरनो फोरमायनाय बायदि जादों आरो आंनो बेखिनियानो। दा बिथां अनजलि दैमारि बिथाङा बिपिएफ राजखान्थियाव हाबैबाय बेजों लोगोसे बर' उइमेन जास्टिस फरामनि माबाफोर खहा जागोन नामा नोंथाङा सानो नामा? जानोथ' नाङा मानो होनना बुङोब्ला बर' उइमेन जास्टिस फरामाव सोरबा ओंखारो सोरबा हाबो बेबायदिया गोदोनिफ्रायनो जाबोबाय थादों दिनै आफादगिरिया राजखान्थि हान्जायाव हाबफैनायाव बर' उइमेन जास्टिस फरामा थारैनो जोबनानै थाङा गोजामा थाङोबा गोदाना फैयो सोरबाया बोसोरसे मावदों ओंखारदों बोसोरनै मावदों ओंखारदों गावबागाव गोसो बायदियै बिदिनो थांदों फैदों आं सानदों आफादगिरि गैयाबाबो जोंनि आफादगिरियानो निस्सय आफादगिरिनि बिबानखौ लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ लानानै खामानिखौ मावलांगोन होनना आं सानदों खहा जानाय नङा होननानै आं सानदों नाथाय बेवहाय आंल'सो गैया जागोन आंनि अनगायैबो गोबां लोगो नेहाथारि बा लोगो आफादगिरि बिथांमोन दं माखासे सोद्रोमा दं बिथांमोनानो दैदेनगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो बेखिनियानो। आब' नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि फालनिफ्राय आं रोजासे साबायखर जासिबाय जोंनि बड'लेण्ड खौरांजों फोनांजाबाव थानायनि थाखाय जोबथारनायाव नोंथांखौ जों साबायखर जासिबाय आब'। साबायखर थाबाय आंनिफ्रायबो।